लागायो जों बेयावनो उन्दुनाया होयो आरोना बिथिं एसे इयाव एसे स्टेन्डार्ड आरोना इयाव जाथारा इयाव जाथारा नै कार्टन माबा बनासो उन्दुयो नै नायनो हागोन माबायदि बना उन्दुयो आरोना बेयाव आरोना उफाय गैया माथो खालामनो नै लागावो बेयावनो जोङो होथारो आरो उन्दुनाय आरो लोगोफोर होथारनांगौ जायो होयो आरोना बेयावनो उन्दुनाया जोङो हेलौ लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथार गराय हरलायबाय बे बोरायलाय मोखांखौ लानानै लोगोफोर दासो गलायबाय लोगोफोर खामानिनिफ्राय होलायलायनोसै सुथि जालायबाय आरोना खामानिया एकदम गरमदो बिराद सान्दुं गोसा नायनो हागोन बाहेरायाव बिराद सान्दुं गोसा आरोना खामानिया गखांबाय दा सिन्था गैला दसे आराम जिरायलायनोसै लोगोफोर अननानै नायलांलायदो फार्स्टनिफ्राय जोबजासिम सिगाङाव जेरैबायदि सापर्ट एबा मदद होबोबाय थादोंमोन बेफोरबायदि नायलांबाय थादों अननानै लोगोफोर थौदो बिदिब्ला नायनो हागोन लोगोफोर लेबारफोर उन्दुग्राया माबायदि नै आयै बोरै जागोन उफाय गैया माथो खालामनो न'फोरबायदिथ' जाखाया नालाय मोदोम साबा गवा आरो बेफोरावनो उन्दुनांसिगोन उफाय गैया लेबार नालाय जोङो होथारो बेयावनो सेल गर'लायनानै उन्दुनाय आरोना लोगोफोर फाग्ला बिदिखि जायोलै लेबार मालाय बेबायदि उन्दुयोलै सोरबा उन्दुयो जानो बेबायदि रावबो उन्दुआ जोंसो उन्दुनांगौ जायोना उफाय गैया नै रावबोथ' बेबायदि उन्दुआलै लागायो आरोना जों बेयावनो बैसाङाव उन्दुनाया नायना माबायदि जोंना अबस्थायाव उन्दुग्राया आरोना ओरैबायदि माने उन्दुग्राया मोदोम साबाबो माने गवा माने उफाय गैया माथो खालामनो बेयावनो उन्दुयो आरोना लोगोफोर जोङो बेयावनो थायो मोदोम साबाबो उन्दुनांगौ जायो जों माने लेबार नालाय माथो खालामनो ना बुलायबाय नैयाव प्लास्टार मारिनायाव बेलेग रुमाव फैलायबाय आरोना लोगोफोर माने खालामनो बेखौ प्लास्टार बुजोब्बाय आरो जेनेबा बेफोर प्लास्टार बुनाय जागोन कालार थिगोन बैथिंबो दंबावो आरोना मेरला दं आरो प्लास्टार बुनाय बेफोरखौ जोङो माने ना बे गाथिनि खालायनाय ओमफ्राय देख्ला देख्लि थुख्ला थुख्लानाया बिराद लेथ्रा जायो माने नायनो हागोन नै बिराद लेथ्रा जाना दं सब रुमावनो बिदि जाना दं अबेबा बेखौ साफा खालायखांबासो प्लास्टार बुगोन आरो जोङो लोगोफोर आरो आवगायनि भिडिअआवथ' आं देखायबाय बेखौ ब्लक इटाखौ मानो होयो गोजौआव माने एसे न'आ रेजें जायो आरोना बै ब्लक इटायाथ' एसे रेजें नालाय ओमफ्राय नै बिदि गोजा इटाया गिलिर जायो आरोना बे इटाया ओंखायनो माने सिङावहाय बेखौ लिङै बै दालायनि सिङावहाय एबा गाहायावहाय गोजा इटाखौ होयो आरो गिलिर जायिनि थाखायनो बेबायदि आरो नैबे बे इटाखौ गाहायाव होनो हाबा मोजां आरो गिलिरसिन जायो ओमफ्राय ना गोजौआव ओरै गोजौआवबाथाय माने माबा होयो आरोना रेजें जानायनि थाखायनो बे ब्लक इटाखौ होयो आरो लोगोफोर बेबायदि आरो बे लिंथार बेखौ बे दालायखौ दालाय थांनाय लिंथार होनो लोगोफोर बिराद दाखोर जाना दं दे जेरखमबो नायना बिराद दाखोर जाना दं आरोना जे सब रुमावबो आरो बेबायदिनो आलाय सिलाय माने बेखौ साफा खालामनानैसो माने प्लास्टार होगोन ओमफ्राय ना बेयाव इटायाव दा प्लास्टार बुयैनि सिगां मा खालामनांगौ दै बिराद सारनांगौ आरो दै बिराद जायो दै होमबासो फिनिशिंआ मोजां जायो आरोना बेबायदि आरो नायनो हागोन गबाय आरोना खामानिया ओमफ्रायनो दिनैनि ब्लगआ बेनोमोन आरोना लोगोफोर नायनो हागोन ओरै माबा बेलसा दं थागारि दं आरो ओरै मस्ला दं ओरै सिमेन्ट दं आरोना बैयाव गला दं आग्लायदों आरोना ओमफ्राय दायो बे माबानि सानजौफुनि ओंखाम जाखांनानै मावलायगोन आरो जोङो इलेक्ट्रिक गलाया बेनो आरोना बाहेरायाव मावदोंमोन बैसाङाव आरोना गोजौआवहाय ओरै गोथौआव दंबावो आरोना गाहायाव ओमफ्राय ओरै गोजौआव दंबावो दा बेयो बैसाङाव प्लास्टार मारिगासिनो आरो जोंना माने बेफोरबायदि नैबेयाव थानानै गाखोनानै नायनो हागोन नै गाखोनानै बेयाव आरोना बेयाव मावदों लोगोफोर बिराद खस्थ'लै बाहेरायाव मावनायाबो बिराद गरमजों लाबजों बिराद खस्थ' मोनदों गोलोमफ्रुजोब्बाय उफाय गैया आथिं आखाइ सुनोसै ओमफ्राय ना माम जानोसै आरोना गोथावनो बान्दा कबिजों आलुजों होख्लायनोसै आरो एसेबाबोथ' होख्लायनाय एसेबाबोथ' जागोन ना जों
दिनैनि ब्लगाथ' मा लाबावनो ब्लगा बेबायदिनो जानला मानलाबाबो लाबो साननांसिगोन उफाय गैया सानफ्रामबो कन्टिनिउ लाबोगोन आं ब्लगखौ माने जाबाबो जायाबाबो माने बेफोर जे होलायगोन बेखौ साननैसोनि उनाव प्लास्टार माने बेबायदि जायो आरोना खामानि मावनायावथ' केमेरा हमग्रा गैया ओंखायनो देखायनोबो हाया जोङो माबायदि बुयो माबायदि खालामो प्लास्टारखौ आरो गाथिनिफोरखौ देखायनो सानबाबो देखायनोनो हाया उफाय गैया मालाबा देखायगोन टाइमफोर मोनबा माने ओरैनो दोनलाबायनानै मबाइलखौ आराम दोननोसै जायगायाव इथा बहायलायनानै दोननानै देखायगोन आरो लोगोफोरनो नोंसोरनो माबायदि खालामनांगौ माबायदि मानांगौ बेखौ देखायजोबगोन आरोना लोगोफोर बेबायदिनो सिगाङाव जिबायदि सापर्ट होबोदों बेफोरबायदि होलांबाय थादो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो लोगोफोर आरो शेयार खालामना होदो आरो लाइक आरो कमेन्टआव टाक टाक थुनानै होदो आरो ना अननानै लोगोफोर बे सब रुमावबो माने बिदिनो लेथेर फेथेर दं आरो ना बे पाइप बायदिसिना माने पाइप लगाय नालाय बिल्डिंआव पाइप दंजोबो आरो गासिबो दंजोबो सब रुमावनो माने लेथेर फेथेर जाना दंजोबो बेबायदि नायनांगोन जाबोर जुबोर आयौ फोसाबनांगौ मानांगौ फारसेनिफ्राय आरोना नायनांगोन माबायदि माने बिराद लेथ्रा आरोना जाबोर जुबोरनि पाइपफोर दङ मा दं सब दंजोबो आरोना पाइपनि फिसा फिसौ माल दंजोबो आरो बेफोराव बिदिनो गोजा सब माबायावनो रुमावनो बिदिनो गोजा गासैयावबो आरो नायनो हागोन सब रुमावनो बिदिनो गोजा माथो होननो बेफोर नायनो हागोन माबायदि